खुलुमबाय बयनिसिमबो गोदान बोसोरनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय। आं दिनै आलासि महरै आंनाव दंफैयो। मैया जि बिदाइनि जेराव थाग्राफोरनि गाननाय जोमनाय हरनायाव देरहासात इस्लारि आरो बाहागि बिसोरबो फैफादोंमोन। दा बे जेलाव थांनानै सोरखौ लोगो मोनबोदों सोरखौ लोगो मोनबोआखै, गोसोफ्राव मा दुखु जाबोदों मा दुखु जाबोआखै, बिसोरनि गोसो बा महर मोखांखौ दुखुयै मोनबोदों ना रंजा बाजायै दं, फंनैसो आङो देरहासातखौनो एसे फोरमायना होगोन होननानै। गिबियावनो गोजोन रंजालि बैसागु फोरबो लोगोसे गुड फ्राइडेनि गोजोन हामलायनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। गिबियावनो जि बिदाइ सारखौ बरायनानै लाग्रोनांगोन, खारन आंबो बे सेन्ट्रेल जेलाव मैयानि समाव हाबफैनो मोननाया बिथांनि थाखायसो आङो हाबफैनो मोनदों। आरो लोगोसे आदाखौबो हामबाय होनांगोन जे आङो थांफिननो थाखाय टाइमा सर्ट जाना होनायलाय बिथाङा गावनियावनो लानानै फैदों आरो गोबां आदर खालामनानै जोंखौ दोनदों। बिथांनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर हरो। दा जोङो जेलाव थांनानै जि बिदाइ सारा माखासे गाननाय जोमनाय जुथा बेबायदिनो दाउफोर हरदों, दाउफोर बिराद बुरजा हरदों, ओमफ्राय मैगं थाइगं बानलु सामब्राम संख्रि थाव बेफोरबायदि गोबां बुस्थुफोर बिथाङा हरनाय जादों। ओमफ्राय बिथांनि थोनहरनाय थ्रुयै आङो माने ना खालामालासे थाबैनो बोखांना लानानै आङो बे सेन्ट्रेल जेलसिम आङो होफैनाय जादों। आरो होफैनानै गैयाब्लाबो आङो जेल सिङाव जोङो सानै हाबनानै रायलायनाय जादों। जि बिदाइ सारनि टिमाव फैफानाय सासे हाबदों, ओमफ्राय आं हाबदों। ओमफ्राय बेवहाय गोबां दुखु सुखु रायलायनाय जाबाय आरो। ओमफ्राय जेलाव थानाय होननानै बुङोब्लाथ' आरो मा होननानै जों मा बुंनो हानो, माने अलरेडि बिथांमोननियाव दुखुआ थाखायो। अब्लाबो बिथांमोना स्रां स्राङै रायलायदों आरो दुखुखौ बबेबा खनायाव दोननानैब्लाबो बिथांमोना जोंजों खुला भाबै रायलायदों। अब्लाबो माखासे दुखु सुखुफोरखौ खोन्थाहरनाय जादों। ओमफ्राय लोगोसे आंनो लाइजामबो गांसे हरनाय जादों, बा आंनो माने समस्त बर' रायजो राजाफोरनो गांसे लाइजाम हरनाय जादों। बेखौ आंनि चेनेलाव नोंथांमोना दिनैनि गेजेरावनो खोनानो मोनगोन। ओमफ्राय आंनिफ्राय बेनो जे जोबनानै दोनजानाय बिथांमोननिया मोनसे आसा दङमोन। सिगाङाव जेब्ला बिथांमोना बिटिआर एकर्ड जोंनियाव जायाखैमोन, जे सान्थि गोरोबथा होननानै जोङो बयबो मिथिनो मोन्दों। 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव मोनसे गोजोन गोरोबथा होननानै जोङो मोनसे गोरोबथाखौ मोननो हादोंमोन। ओमफ्राय बे गोरोबथा जायैनि सिगां बिथांमोना गनायनि जेबो सिमां गैयामोन। जेब्ला बे गोरोबथाया जानानै फैबाय, बे समनिफ्राय बिसोरबो मोनसे आसाखौ लाखिदोंमोन आरो जे NDFB-जोंनो जुदि गोरोबथाखौ जाबायब्ला जोंबो जेलनिफ्राय उदां जासिगोन। आरो बिथांमोना गोबां रंजादों, जेल सिङाव बिथांमोना गोबां मोसादों, रंजादों, खुसि जादोंमोन। नाथाय बे खुसियैनो गोमोरलांफिनबाय आरो। दिनैसिमावबो 2 बोसोर बारनानै थांबाय। दा बिथांमोना उदां जानो हायाखै बा उदां जानो मोनाखै। दा बेसो दुखुनांथाव बाथ्राया। दा आङो मोनसे बाथ्राखौ बुंनो सानो जे जोंनि दैदेनगिरिफोरनि सायाव, दैदेनगिरिफोरा जुदि बै समावहाय बिथांमोना फंसे बाथ्रा बुंनाय जादोंमोन जे स्टेटआवहाय केसखौ हरनाय जाबाय NDFB-फोरनिखौ होननानै। जुदि स्टेटआव फैदोंब्ला जोङो स्टेट गभर्नमेन्टजोंनो एलायन्स सरकार दिनैसिमावबो दानानै दङब्ला आङो खावलायहरनो सानो जे नोंथांमोना थाबैनो बिथांमोनजों सावरायनानै बिथांमोनखौ उदां अख्राङाव लाबोगोन बा उदां खालामगोन। आङो बेखौसो आसा फारिनानै दं। आरो गासैबो रायजो राजाया बेखौनो लुबैयो जे बिथांमोनखौ उदां खालामनायखौ। आरो बिथांमोना जेब्लासिम उदां जाया अब्लासिम जोंनि बर' हारिनि गेजेराव गोबां बेले बेजेया नुजाबाय थागोन, आङो बेखौसो नुहुरनानै दं। आरो जेब्लायबो बुंनो गोनां गैयाब्लाबो माखासे खारनफोरखौ लानानै बिथांमोना उदां जायागौमानि बुंनो गोनांबो जानानै फैगोन। सोरबा सासे उन्दै गथ'आबो
मैया दाख्लैनि इउटुबार सिखारदोंब्लाबो बिथाङाबो बुंनो गोनां जागोन। उन्दै गथ'ब्लाबो गोदान सोदान इउटुबारफोरब्लाबो बे बाथ्राखौ बुंनो गोनां जानानै फैगोन। जाहाथे बेफोर बाथ्राया थाबैनो गोमोरलाङो बेखौनो आङो खावलायहरनो सानो जे जेलाव थानाय जेसेबांनाखि खस्थ' मोननांनानै दङ बिथांमोनखौ थाबैनो उदां खालामनांगौ। आरो लोगोसे बिथांमोना फंसे बाथ्रा बुंहरदों जे जोंखौ थाबैनो उदां खालामथोंसै, जोंनो जेबो नाङा, जेबो अनसुंथाइ जोंनो नाङा, जोङो हाजिरा मुजिराब्लाबो मावनानै जागोन, बे बाथ्राखौ बिथांमोना बुंहरदों। जोंनो खालि उदां जानायखौल' नांगौ। दा गोबाङानो सोरनिबा न'खरा गावफ्रुबाय, सोरनिबा बिमा बिफाया थैबाय, बेबायदि अबस्थायाव दङ आरो बेनिखायनो सरकारनिसिम आं मोनसेल' बाथ्राखौ आपिल खालामो जे बिथांमोनखौ उदां खालामनाय। दा आङो गोबांथार बाथ्राखौ बुंबोबाय आरो गोलावथार बुंलाङोब्लाबो गोबां बरिंबो मोननो हागौ आरो गासिबो बर' रायजो राजाफोरा बे बाथ्राखौ मोनथिया नङा मोनथिखाबाय आरो गोबां बे बाथ्राजोंनो नांथाबनानै थाबोनाय गोबां बेक्तिफोरानो मोनथिखायो। बेनिखायनो आङो बेसेखिनिल' बुंनानै बेयावनो दोनथ'नाय जाबाय। थेंक इउ। जोंहा सासे बाहागि दंबावो। बै समाव बर' इउटुबार गैयामोन आरो बर' बिदिनो रादाब बुथुमगिरि जोंनाव माने ससियेल मिडियाफ्राव रादाब बुथुमगिरिफोर गैयामोन। बे समाव जोङो एसामिस निउसाव मोनदोंमोन बर'नि एक्टरफोरखौ जेब्ला हाग्रा बंग्रायाव थानायाव हेलिकप्टारजों अपारेसन होनाय समाव, बमा गावनाय समाव नैबे बाहागियानो बमानि माखासे उखुन्दैजों बा गेसजों थाबायनो हायै जाथाय जानाय समाव जाय जोहोलावफ्रा आथिं आखाइ माथो गोमानानै बे गेसजों दंमोन, बे बाहागियानो हाजोनिफ्राय बाखोनाय आरो बाख्लायनाय, बे मानसिखौ मैया गोदान जोनोम होनना बुंनांगोन। दा बेखौ लोगो मोननायाव बेहा गोसो गोरबोनिफ्राय गोसोआव गाबनायजों माने माथो गोमानानै थानाय बायदि, अब्लाबो बिसोरो गोसोआव जा दं फंसे फंनै सावरायदों, बेखौनो एसेबाबो सुंद'यै बाहागिया माने फोरमायगोन। खुलुमहरग्रोबाय रायजो राजानिसिम रंजालि बैसागुनि नामाव आरो गुड फ्राइडेनि मुङाव। दिनै मैया जों जेनोखि बिदायसारनि अनसुंथाइ होनाय जेल सिङाव थाग्राफोरनो लंपेन्ट गस्ला जुथा जानाय लोंनाय, दिनै बेयाव फैफानो मोननानै आंबो आंनि गोसोआ बिराद गोजोननाय मोन्दों आरो खुसिजों आंबो गावखौनो रंजाखांनाय मोन्दों। बेयाव फैफानो मोननायनि जाहोना दिनै जाय फंबाय इउटुबार देरहासात इस्लारि फंबायनि थ्रुयै आंबो बेजों फैफानानै दिनै आं नुफैबाय। बेनो फार्स्ट टाइम आंबो सेन्ट्रेल जेलखौ नुफैनाय, बेनि थाखाय आंबो आंनि गोसोआव बिराद गोजोननाय मोन्दों। बेनि थाखाय आं फंबायखौबो हामबाय होनो आरो बेनि गेजेरजों जिनिखि जोंनि बर'नि दैदेनगिरि मस्ट वान्टेड सिगाङावहाय जानाखि बिदायसार, बे बिदायसारा गावनि केडार्सफोरनो जानाखि खस्थ' भुगिनानै थानायफोरनो, जेल सिङाव थानायफोरनो अनसुंथाइ हरदों। गाननाय जोमनाय, जुथा लंपेन्ट गस्ला आरो जानाय लोंनाय, दाउ आरो बिदिनो मैगं थाइगं, बेजोंहाय गोसोखौ रंजालि बैसागुनि मुङाव, बै गुड फ्राइडेनि मुङाव गोजोनखौ हरदों। बिनि थाखाय बिदायसारनिसिमबो रोजा रोजा हामबाय होनो आरो खुलुमनायखौबो जासिहरग्रोयो। दानो बेजों लोगोसे दिनै आं बुंलांनो सानोदि बेयाव सेन्ट्रेल जेलाव जे आंनि आंगो बै समाव जेब्ला जों मानासनिफ्राय जों जेब्ला बमजों होख्लायजायो आरो गेसजों होख्लायजायो, बे समाव गोबां नोरजिया जानाय मानसिफोर दंमोन। बेजों आंजों लोगोसे सासे बिन्दो होनफानाय दंमोन। बे बिन्दो होननाय फंबायाबो दिनै आं बिनि मोखांखौ नुफैबाय। थैनाय समसिम बियो सफैबायमोन। हाजो गाखोनाय समावबो बियो आंखौ बुंदोंमोन, आंखौ गालांदो आदा, आं बेयावनो थैना थांनायसै, आंखौहाय गारख्लायहरदो आदा। बे समाव आं बिखौ बुंदों, नाङा, आं नोंखौ नांब्ला नोंजों आं थैफागोन होननानै आं बिखौ बाख्लायना लाबोदों। बाख्लायना लाबोनाय लोगो लोगो दिनैहाय बिबो थांनानै दं। मानसिया बेमारिजों भुगिदोंमोनब्लाबो दिनै बिनि देहायाव एसेबां बेबायदि बेमारा गैलिया। पेरालाइस होननाय बेमारा जोबलांबाय। दिनै बियो थाबायनो हाबाय, रायज्लायनो हाबाय। बिनि गोसोआव आंखौ नुनाय लगे लगे बिबो ओरैबायदि गाबदों
नोंनि अननायाव आं थांनानै थाबाय आदा बे खोथाखौ आंखौ बुंहरदों बेनि थाखाय आंबो गोजोननाय मोनदों आरो गोजोननायजों लोगोसे आंहा दुखुबो दं मानो होनोब्ला बिसोरदि दा जेल सिङाव दं बे जेल सिङाव थानायनि जाहोनावहाय आङो एसेबां गिदिर एकर्ड जासेयावबो बिसोरो मिजिं दंमोन सिगांनि थांनाय जिनोखि बिटिसि सरकारनि आन्दारावथ' बिसोरनि फारसे जेबो माथा मारि थायाखैमोन आरो दा बिसोरनि फारसे जेबो साननाय गैखायामोन आरो दा जों जिखिनि एनडिबिखौ लानानैहाय एकर्ड खालामबाय आरो एनडिबिखौ लानानै एकर्ड खालामनानैहाय जिनोखि जेल जानाय बा माखासे बाहेरायाव थानाय उदाङाव थानायफ्राबो जिखिनि केस दं बेफोरखौ उइथड्र खालामनाय बेफोरबायदि खोथा होबोदोंमोन दिनै बे खोथा होबोनानै दिनै सरकार दानाय लोगो 2 बोसोर जालांबाय 2 बोसोरसिमाव दिनै बेबायदि जिनोखि मावनांगौ हाबा जेल सिङाव थानायफोरखौ उदां खालामनाय हाबाफोरखौ दिनैसिम मावनो हायाखै बेफोरो मानि थाखाय जाहैदों जों बेखौथ' सानस'नो हाया बुंस'नोबो हाया बिनि थाखायनो दिनै आं जानाखि आंनि गोसोआव साननाय बुंनांगौ दं गोबां बुंनांगौ दंब्लाबो जों बेखौ बुंजोबनो हाया बेयाव जोंहा टाइमनिबो खोथा थायो टाइम बेखौनो आं सुंद'यै आरो बुंबावबाय जिनोखि दानि गोदान सरकार प्रमद सार दैदेननाय आरो जोंनि डिपुटि चिफ गबिन्द सार दैदेननाय नै बिसिनि फारसे आं आखाइ खबजोबना रिकुवेस्ट खालामहरोदि दिनै जिनोखि जेलाव थानाय गथ'फोरखौ माब्लासिमाव उदां खालामनो हागोन दिनै बे उदां अख्राङाव माब्लासिमाव लाबोनो हागोन नैबेखौ थाबैनो जेन'बा आसाम सरकार बा सेन्ट्रेल सरकार बिसोरजों नारसिननानै बा बिसोरनि सायाव गोसो होनानै सावरायनानै जेन' बिसोरखौ उदाङाव लाबोजोबनो हायोब्ला जोंनि सारा बर' रायजो राजाफ्रानो मोजां मोनगोन बा गोजोननाय मोनगोन आरो बिसोरनि बुंहरबावदों जानाखि दा फंबाय देरहासात इस्लारियानो बुंलांखाबाय जोंनो जेबो नाङा खालि जों गथोंसैल' नांगौब्ला जों बारि बागानावनो हाजिरा मुजिरा आबाद एवनानै जों जाहैसिगोन बे खोथाखौ बुंदों आंनि सिगाङावबो बेबायदि मोदै गनानै बुंदों दिनै खुद आंजों रायज्लायनो मोनदों सना सार बेयो सेक्सन प्लाटुन कामान्डारमोन लाइमुथियाव थानाय समाव आरो बेजों लोगोसे सिअ सार दैस्रां साराबो बुंहरदों बै समाव जेसेबां लिडारफोर दंमोन दिनै लिडारफ्रा जोंखौ नायफैया नोंसोर बायदियासो जोंखौ नायफैबाय बेबायदि खोथाखौ बुंदों नाथाय दिनै आं बेयावबो गोसोआव दुखु मोनखांदों दिनै इसिबां गिदिर एफर्ट खालामनानै दिनै गथ'फोरखौ बेफोरबायदि सेन्ट्रेल जेलाव सोरबाबा लाइफ टाइमनि थाखाय बा सोरबा जिउ जोबजासेनि थाखायहाय जेल जानांबाय बेफोरबायदिखौ मिथिखानानैबो दिनै सासेबो लिडारफोर नायफैयाखै सासेबो लिडारफ्रानो बेयाव आगान होफैयाखै बिनि थाखाय दुखु मोननानै दं दिनै आं बायदियासो नोंसोर बायदियासो नायफैबाय दैहोनबा बेबायदि खोथाखौ साबायखर बावदों आंनि फारसे बेनिखायनो आं आसा खालामो बेफोरबायदि खालामालासे गावसोर फैस'नो हायाब्लाबो बिथांमोननि थाखायहाय एसे एनै माने जानाय लोंनाय गाननाय जोमनाय एसे मदद हरोब्ला बिसोरनि गोसोआबो सन्तुष्ट जायो आरो गावसोरखौ नायफैजायोब्ला बिसोरनि गोसोआबो ओरैबायदि गोजोननायजों ओरैबायदि खुसि जायो खिन्थु खुसिनि गेजेरजों बिसोरनियाव दुखुनि बानाबो दङ दुखुनि बानाया बिसोरनियाव अरायसम बोहैलायबाय थायो मानो होनोब्ला बिसोरनि न'खराव दा जादोंब्लाबो लोंदोंब्लाबो दिनै गुड फ्राइडेनि खुसिजों सोरबाबा बैसागुनि खुसिजों जादोंब्लाबो लोंदोंब्लाबो बिसोर गोजोननाय गैया मानो होनोब्ला बिसोरो न'खराव गाव गावनि फेमिलिजों गाव गावनि गथ'फोरजों गाव गावनि बिमा बिफाजों मोखां नायलायनानै बिसोरो जानो मोनाखै लोंनो मोनाखै बिनि थाखाय बिसोरनि गोसोआव दा दुखुनि बानाजों साग्लोबनानै दं बेनिखायनो बेफोरबायदि खालामालासे जोंनि दा फैबाय थानाय सरकारा मोजाङैनो मोजां जोंनाव बिसोरखौहाय थाबैनो जेसे हायो एसेबां थाबैनो सख'नायनि बा उदाङाव लाबोनायनि राहा लामाखौ लायो आं बेखौ सारमोननिसिम खावलायहरनाय थाबाय आरो बेजों लोगोसे आं फंसे बाथ्रा बुंबावनो सानदोंदि बे बाथ्रायानो जाबाय दिनै जाय बि राजा सारा दिनै जोंखौ मैयानि समावहाय टाइम सर्ट जानानै जों थांफिननो हायैलाय बि राजा सारनिसिम साबायखर बावबाय बियो मानोना बियो जोंखौहाय गावनि न'आवनो गावनि रुमावनो जोंखौ आलो गोजोनै दोनफैबाय जाहोबाय लोंहोबाय आदार खालामबाय आरो बेजों लोगोसे बियो जोंनो जोंथ' जेबो होनो हायाखिसै नाथाय बियो रंजालि बैसागुनि नामाव जोंनो जायखि दा गस्ला आर'नाइ बायनो हायाखिसै होननानै बुंदों आर'नाइ जोंखौ बरायगौमोन नाथाय बेखौ बरायजानायनि जोंबो मानसि नंखाया थेवबो बियो जोंखौहाय
आर'नाइ बायनो मोनिनि थाखाय दिनै बे मोनसे फिसा गिफ्टजों बा गस्ला गाननाय गिफ्टजों जोंखौ बरायना लाबाय। बिनि थाखायबो आं रोजा रोजा बि राजा सारनिसिमबो हामबाय होनो दिनै आं बेखिनिसिमल' बुंनानै आंनि बुंनायखौ आं बेयावनो दोनथ'बाय। गोजोननाय थाबाय बाहागिनिसिम। दा आर'नाइ आङो बैसागुनि सिगां एसे बायदोंमोन, दा बेहाय माखासे लोगोफोरनो होनायाव आर'नाइया जोबना थांबाय। ओमफ्राय दा दखानाबो माने गुवाहाटियाव बर' दखानफ्रा खमथार, बायस्लाबनो हायासै। दा आं बे गिन्दिजोंनो बे माबाखौ गोदान बोसोरनि नामाव होनाय जाबाय गांसे गांसे। दा आं बेखौनो बुंबावनो सानदों जि बिदाय सारनिसिम, बिनि न'खरनि गासिबो आरो बिनि बागान, थालिर बागान, नारें बागान, बिनि स्टाफनि गासिबनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय जासिहरनाय थायो। आरो बिनि गामिनि जेसेबां उन्दै गेदेर जि बिदायनि गामिनि रायजो राजानिसिमबो आङो जिबायदि जेलाव थाग्राफोरनि थाखाय बे गामियाव थानानै, बे गामियाव जोनोम मोननानै जि बिदाया जेरैबायदि थांनानै रायजोफोरनि अनसायनायाव दिनैसिम दङ, ओंखायनो गासिबो जि बिदायनि जेसेबां स्टाफ दं बेखौ आङो गोदान बोसोरनि गिबि गाननाय जोमनाय हरनायाव फार्स्ट बर'नि एक्टर होनना बुङोबा, माने बिटिआर एक्टर होनना बुङोबा जोङो जि बिदाय आरो बाथाखौनो होनना बुंनांगोन। आरो बिसोरजों जायफोर एक्टरफोर दंफायो, बे एक्टर मोगथांनि एक्टरा जेलाव दंजोबो गासिबो। बिटिआरनि एक्टर होनना बुङोबा मोगथांनि एक्टरा जेलाव दंजोबो। बिसोरनि थाखाय हरनायनि थाखाय गाननाय जोमनाय जि बिदायनि गामिनि जेसेबां दैदेनगिरिफोर दं बिसोरनिफ्राय आंनि आरो गोसो गोरबोनिफ्राय हाजासे आंनि गोदान बोसोरनि गोसोजों अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थायो। आरो जेसेबां बर' दैदेनगिरिफ्रा बे गिबि बोसोराव होफैस्लाबनो हायासै, बे होफैस्लाबनो हायियाव दैदेनगिरिफ्रा बे गोदान बोसोरनि थांनाय गोजाम बोसोराव गावजों गाव जि नारा नाथा नांलाय खमलाय, जिखुनु जाया राजनितिकआवनो जा माखासे जोंखौ नायनो हायै बर' जोहोलावफोरखौ नंबाबो नङाबाबो इनकाउन्टार खालामनायनि गेजेराव जानानै थांनाय समफोरखौ बावनानै दा बे गोदान बोसोराव जाहाथे दैदेनगिरिफ्रा गोदान बोसोरनि मुङाव जेबो हरनो हायाब्लाबो बिसोरखौ उदां खालामनायनि थाखाय खामानिखौ मावलांगोन खौसेयै। आरो जेसेबां दैदेनगिरिफोरनि सायाव देरहासात इस्लारियानो जा, आंनो जा, बाहागियानो जा, बे साथामनिफ्राय जोङो जेलाव थाग्राफोरनि जानानै बै समाव माखासे खामानि मावनाय समफोराव सोरखौबाफोर माबाफोर बुंफ्लांदोंब्ला, मावनायफ्राव माखासे रायजोनि नोजोराव एसेबाबो गोरोन्थि जादोंबा, जेलाव थाग्राफोरनि जानानै जोङो बयनिबो रायजो राजा दैदेनगिरि, रायजो राजा बर' हारिनि जेसेबां समाजारि सिबियारिफोर, माहारियारि आफादफोर, बिसोरनि सायाव माबाफोर गोरोन्थि मावदोंबा बेफोरखौ निमाहा होलायनानै बिस्राबो माने बिमा बिफा दं, गथ' गथाय दं। दा जों खोनानो मोननायाव बिमा बिफाया जानाय लोंनाय सुख गैया, गथ'फोरखौ हांमा सुराब सुराब उन्दुनाय जानाय लोंनाय सुख गैया। बैसागु बोथोराव जों खोनानो मोन्दों सोरबाफोर माने गाननाय जोमनाय साफा सानैया हैदों होननो, बेफोरखौबो गाननाय जोमनाय एसे एनै सोरनोबा हैदोंब्लाबो बेफोरखौ गाननानै माने रंजानो गोसोआव खुसि गैया होननानै जों खोनादों। मेगनाव मोदै, गोसोआव माने राव बेबायदि होननाय खोनादों गोदान बोसोराव। माने जायफ्रा बर' बिमाया बे दुखुखौ लानानै दं, बेफोरखौ जाहाथे बर' दैदेनगिरिफ्रानो जा, बर' रायजो राजायानो जा, गावनि बिमा बिफा साननानै बिसोरनि दुखुखौ जाहाथे रंजा बाजा एसेबाबो बिसोरनि दुखुखौ माने एसेबाबो गोजोन होयो। जेलाव होफैनो हायाखैबाबो जायफोरा जोंनि बर' दैदेनगिरिफ्रा हास्लाबा, बेफोराव जोंनि मोजां मोजां साख्रि मावनाय दङ आरो मोजां मोजां थिकादारफोर दं, मोजां मोजां बर' न'खरफोर माहाजोन दं। जाहाथे बिसोरखौ गावनि न'खरनि होननानै गाननाय जोमनायानो जा, माखासे निदान आदानावनो जा, बैसागु गोदान बोसोरावनो जा, बेदर दरसे दरनै जानो थाखाय बिसोरनि जायफोर जेलाव थाग्राफोरनि गथ' गथाय दं बा हिनजाव दं आरो बिसोरनि बिमा बिफाफोर दं, बिसोरबो जाहाथे गोदान बोसोरनि रंजा बाजा हेफाजाब होनानै आरो सम सम
न'खर सालायनायफ्राव उसुबिदाफोर जायोबा हेफाजाब होगोन होननानै आंनिफ्राय आङो खावलायहरनाय बा मिजिंथियो। आरो जायफोर जेलाव मैया थांनानै जों मोनबाय आरो जोंनि सिगाङाव एसेबाबो जोङो फोरमायदों बा एसेबाबो माने हमदांनो हादों। बिमा बिफाखौ गोसोखांनानै बिमा बिफानि अननायखौ, गामिनि लोगोफोरनि अननायखौ, लोगोफोरनि खेला दुला गेलेनायखौ बिसोर दिनैसिमबो बावाखै होनना बुंदों। आरो जायफोर गामियाव जोनोम मोननाय गामिनि रायजो राजाखौ बिसोर दिनैसिम बावाखै होनदों। जि जायगायाव जोनोम मोनदों, जि जायगायाव बिसोर ओंखाम दै जानानै फैदों, बे गामिनि रायजो राजाखौ बिसोर जेलनिफ्राय गनानै बयनिसिमबो माबाफोर गोरोन्थि मावदोंबा गिबियावनो बुंदों बिसोरो निमाहाखौ बिग्रोगोन बयनावबो। बिनि उनाव उन्दै गेदेर गासैखौबो गोरोन्थिनि थाखाय आथिं हमनानै बिसोरो बै समाव मावबोनायफोरनि माखासे माबाफोर गाज्रि हाबाफोर मावफ्लांदोंब्ला बेखौ हाजासे बर' रायजो राजाया बिसोरनि सायाव निमाहा होगोन होननानै बिसोरबो माने आसा थिदों। दा बिसोर बुंदों माने दोरफो उन्दुनाय समाव, जानाय समाव माने बिसोरो गामिनि उन्दै समाव गेलेनाय, बिमा बिफानि अननाय, लोगोफोरनि अननाय आरो एनडिएफबिनि दैदेनगिरिफोरनि जेरैबायदि बिथोन होबोनाय, बेखौ जेलाव थानानै बिसोर बावाखै होनना बुंदों। दिनैसिमबो एनडिएफबिनि दैदेनगिरियानो जा, बर' माहारिनि दैदेनगिरियानो जा, बिसोर होनदों जेरैखि जाया खौसे जानानै बर' हारिखौ जौगालांनांगौ आरो गावसोरखौ उदां खालायनायनि हाबाफारिखौ एसेबाबो लानांगौ होनना बुंदों। माने जों बुङो माने लावलांबाय थागौ आरो जों बिदिनो जोङो सम सुंद'ब्लाबो देरहासात इस्लारिनियाव गोनांथि रावफोरखौ मोनगोन। आरो सम जों लोगो मोनलायबाय थायोबा बिदिनो आंनि चेनेलाव माखासे अबेखौबा देरहासात इस्लारिनि माबायाव हास्लाबैखौ आंनि चेनेलाव अबेखौबा जों मोगा मोगि लानानै जों एसेबाबो फोरमायगोन। बेखौनो गोदान बोसोरनि जोंनि बिटिआरनि एक्टरफोर आरो हिन्दीआव जों हिन्दी फिल्माव जों नायो बेखौ होनो हिर', जेरै माबाफोरनि हिन्दी फिल्मफोरनि सनी देओल होनना बुङोबा माने गावख्रुबग्रा बुलायख्रुबग्रा सन्जित दत्तजों सिनायो। दा जोंनि मोगथांनि हिर'फ्रा हारिनि उदांस्रिनि थाखाय जायफोर दिनै समाजजों दङ, जोंनि देरसिन बिटिआरनि एक्टर होनना बुङोबा जि बिदाय, बे मेन एक्टरानो गावनि एक्टरफोरनो जानाय लोंनाय हरनायनि माबायाव जों साथामनि जानानै आङो बिदाय सारनि न'खरनि गासिबनावबो गोदान बोसोरनि गोजोन हामलायनायखौ जासिहरनाय थायो। आरो जि बिदाय बायदि बयबो बिदिनो अनसायलांगोन होननानै सोरबाफोर दैदेनगिरिफ्रा हास्लाबैखौ मोजां साख्रियालफ्रा, मोजां थिकादारफ्रा एसेबाबो अनसुंथाइ होगोन होननानै, आरो जायफ्रा बे लामाखौ बेयाव सहाय होनो लामा मोनाबा देरहासात इस्लारिनि माबायावनो इउटुबावनो कन्टेक्ट लालायनानै देरहासात इस्लारिया जोंनि हारिनि माखासे खना खनला दैदेनगिरिफ्रा थांस्लाबनो हायियाव देरहासात इस्लारिया गावनि थै न'खर गासैखौबो गावनि गामिनि रायजो राजाखौ जि रायजो राजाजों समाव बे गामियाव थानांगौ, बेखौ गामिनि रायजो राजाजों थानो सम होनो हायि जाथायफ्रा माने बर' समाजाव बेराय माने गामिनि मावनांगौ रायजो राजानि खामानियाव बे समफ्राव रायजो राजानो गावनि गामियाव होनो हाया। माने गामिनि रायजो राजायाबो देरहासात इस्लारिनि सायाव जेबो गोसोआव सानालासिनो बर' हारिनि माखासे खना खनला बर'फोरनि जेरैबायदि अलखदाव बबेबा जायगायाव दैखर गैया, बबेबा जायगायाव बिमा बिफाया जेलाव फैनो हाया, दा बे जेलाव लोगो हमनानै आरो जेलनिफ्राय मा गावनि गथ' गथाया बिमा बिफा उन्दै समाव हाब्रु नांसि दै नांसि अननायफोरखौ दिनैसिम बावाखै, बेखौ बे जेलाव थाग्राफ्रा बुंदों। बेखौ सम मोनोबा बैनि न'खरनि बिमा बिफानो आरो न'खरनि मानसिफोरनो आरो गामिनि रायजो राजानो बियो सम मोनोब्ला माने एसे न'आव थांनानैब्लाबो जा हायो बियो सम मोनोब्ला माने फोरमायहैगोन। ओंखायनो जेलाव थाग्राफोरनि थाखाय जेबो गोसोआव अननाय सानालासिनो जेरैबायदि उन्दै समाव अननाय दंमोन, थिग बिदिनो आरो बिसोरखौ अननानै आरो बिसोरनि सायाव जाहाथे मोनफ्रोमबो
धर्मआव थाया मानो बिसोरनि थाखाय गोदान बोसोरनि मुङाव आर'ज गाबनानै उदांखौ जाथारगोन होननानै आरो दैदेनगिरिफोरखौ उदां खालामनांगोन होननानै आं मिजिंथियो आरो देरहासात इस्लारिनि माबायाव नायबाय था आरो सोरबाफोर बे नायनानै जुदि सोरबाफोर अनसायोब्ला माने अननानै शेयार खालामना हो दा आङो बारा गोलाव बुंनो सानाखै आंनि चेनेलनिफ्राय बेखौनो आङो बयनिसिमबो फोरमायहरनाय थाबाय बुंनायफ्राव गोरोन्थि जादोंबा निमाहाखौ मोनथारगोन बा गोदान बोसोरनि बयबो गोदान गोसो लानानै निमाहाखौ होखागोन होननानै आं मिजिंथियो